गोमाना थादो साइस गैयाबा थानाङा गुम्मा सौगासिनो बानाययावनो जुदि मोखां एथायबा बानायबा दोंबावो खासे मानसिया नै लोगोफोर लाजिदों इयो बिराद लाजि सुलि दिनि मार साफा जानायखाय लाजिसोदों इयो आंनिया जेव जाया मोखां खोनथिनो बादों दिनि लामा नुलायाखै नुदोंना लामाखौ बोरै खनाखै नायखोमालायदो जि लेथ्राखा नायलाय लोगोफोर इमान लेथ्रा मानसि थायो सोरबा नायलाय जि लाजिखादों इयो बांसिनसो डेन्जार नुसिगोन एबार नोंखो हाथायखौल' नुहुरबाय हाथायखौनो खोनथिबाय थानांगौ बयबो हाथायखौनो नायबाय थायो मालाय हाथाय नायनो खथ' मोजां मोनो ओइ दाख्लै कमेन्टआव हरदो सोरबा हाथायानो नोंसोरना मानसि एखे एखे गिदिर गिदिर जायो बोरैबा हाथाया नुजाग्रोयोना जोंनिया माय ब्लॉग में इसको भी लेना चाहिए ए भांजी कहाँ जा रही हो दिनै जोङो बेसर मैगं खानो थांनोसो गोनांमोन नाथाय मिटिं जाना होबायना मिटिंआव फैनो गोनां जाबाय आरो मा मिनिबाय थायोब्रा होनलाय लोगोफोर बिराद खैना गोदान बायदि जादों आरो दिनै ना नायजानो बादों नोंसोरथ' खुगा नांजानो गिदिर बिराद साफा जाना फैदो दिनै खुगा नांगोन इयो ओंखायनो एथेबायदों बख्रानियाव बाखिलायना फैगोन दे मिथिङाव थांगासिनो लोगोफोर बेसेबा गोजानाव मिथिङानो नै लामायानो एन्जर गुदुं बायदि कुर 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 हाबलांनांगोनलै कुर कुर एन्जर गुदुं बायदि हाबलांनांगोन नंगौना नङा सोरबा नाहरबाय थादो दखरा इमान लाजियो मानसिया ना लोगोफोर मालाय बयदोबो नुजानांगोसो होमबासो पुण्य मोनोनो बयनिबो अननाय मोनोनो लोगोफोर नै लामायानो बेसेबा माबाखा थांगासिनो दायो जोङो मिटिङाव मोनहैसिगोन मिटिङाव जोंनि मिटिङाव मा मा रायलायो लोगोफोर नोंथांमोना दिनै नायलांबाय था गैया लोगोफोर नायलांबाय था दे काम गैया जोंनि मिटिङा माने जोंनि खंगाव बिराद फैसा बुरजा जादों आरोना लोगोफोर दा बेखौनो जों साननो थांनो नागिरदों मा बुङो फैसा बुरजा जानायखौ साननो थांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मिथिं गेदेरफोर मिथिं दोङो लामायानो बेसेबा कुरखानाय लोगोफोर जों दा नै टावारबो मोनबाय बिराद टावार सिंखि हाबलांसिगोन आरो ना खानाय थिया जाग्रा मिथिंसो नायलांबायलै खानाय थिया जाग्रा टावार इयो लोगोफोर सोरबा खानाय बोनो गोसोबा इयावनो बोनो हागोन हमारा रास्ता की अवस्था देखो हमारी गांव की रास्ता को सरकार ने नहीं देखा है नहीं इसलिए हमारा रास्ते ऐसे ही है लोगोफोर इयाव फाथो फोदो फाथो आरो मा होनो भिन्दि ना मा होनो ओइ हे रज'दो खानो थांथौ अबेखि नायनो थांनाय ओइ जा गाबोन खाफैगोन ओमफ्राय ओं लोगोफोर जों दा बेसर मैगं नुहुरदो इखौनो नायनो थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर हाब्रु गोजा दस' लोगोफोर इयाव बेसर मैगं रज'सोदो हे नों मारगो आं गानै मानसिया रज'मारदो हे सर ओइ नांगा हे मार साफा साफा जादो जों दाख्लै खानायनिसाय बांसिन साफा जादों आंगालाय बेखौ फोदोसो खोना ओइ आंगा बेखौ फोदोसो खोना मालाय नै लोगोफोर इयाव जोङो बेसर नायनो फैदो हे वाव नै लोगोफोर बेसर मैगं जादो इयाव नै लोगोफोर हे एम्फौ सुथ'वाखै आंगालाय नै लोगोफोर जि साफा बेसर मैगं रज'दो इयाव नै दायो जोङो खानो फैगोन लोगोफोर बेसर मैगंखौ दा जोङो मिथिङाव थांग्रोनोसै आरो ना नै इयावबो साफा साफा जादो हारसिं रज'नायासो मोजांथार जायो नै ओइनो जि साफा साफा जादो नै दायो खागोन र' नै दा जों इखौ बारसिनो नागिरदों भगबान नै लोगोफोर लामानि अबस्थाया जों इखिनो फैबाय नै लोगोफोर जों दा मिटिङाव मोनहैसिगोन जों बैसागो मोसानो होन्दों नै बे लोगोआ बैसागो मोसायोनो बैसागो मोसानो लोगोफोर नोंथांमोननिखि अबेखिबा फांसन गिदिर जादोंबा नै बिथांखौ लिंहर मोसानायाव बिराद एक्सपार्ट मोसानायाव एक्सपार्टथार आरो लोगोफोर सोरबा कमेडि खोन्थिबा नै बिथाङा मिनिनायाव एक्सपार्ट नै बिथाङा नै इयो मिनिनायाव एक्सपार्ट मिनिनायाव एक्सपार्ट इयो
नै दायो जोङो मोनहैसिगोन आरोना मिथिङाव मोनफैसिगोन गासै दाबो मोनैयाखै नै बेसेबा लास्ट लामा जोबनायावसो लोगोफोर बिनि मोखांखौ नै दासो नुबायना लोगोफोर बिराद थारियो लाजिनो लोगोफोर दासो सिख्ला जाफ्लांनायखाय नै लोगोफोरयाव बयलार फार्म बानायदों नै गिदिरथार बयलार फार्म नै बयलार फार्म गिदिरथार बानायदों नै लोगोफोर नायलांनो हागोन मा गोदो खामजालायखै नै बयलार फार्म माने मिथिं मोनसिगोन जों जायनावबा मिथिं जागोन मोनफैबाय आरोना बला नै बिथांलानाव फैदो आरो जा जोङो ना बे बिथांलानाव मा होनो मिथिं जानो फैदो जोङो लोगोफोर बिथाङा नै सेथ्ला सिबगासिनो बिथाङा जोंखौ दा वेलकाम खालामसिगोन लोगोफोर वेलकाम खालामसिगोन नै वेलकाम खालामबाय नै लोगोफोर वेलकाम खालामदो जोंखौ फाइनेलि जों मोनफैबाय लोगोफोर मिथिङाव मोनफैबाय लोगोफोर नै मिथिङाव माबा खिथिबाय थाना आंखौ गयदोनो संख्रि जादोयो रायखवा बा मालाय ग्लाब सोना गारबायलै आखाइदोनो गब सोना ला आरो ग्लाबनो बा बैसागोनि फबनाय बायदि फबथारदों खाबा भावरिया गोजायै बिदि जों भावरियानोखा ओरैनो टेपा जादों नामा ना लोगो दैसो दांलायबाय आरो ना लोगो ओइ संख्रि जाग्रा दैसो गाबा दा मा खालामगोन दै लोंबा दंखल लोङाखै नोंसोरो दंखल आब' दैखौ लाबलायलै नोंसोरो बुलार खाबाय माबा संख्रि जाग्रा दैसो बाजै फैदो मिथिं जोब्बाय लोगोफोर दा जों थांगासिनो नै न'आव मिथिं जोबलायबाय जोंनिया रायख'फोरा मैगं खानो नागिरदों जों दा बेसर मैगं खायलायनोसै लोगोफोर ओइ ना बलाखौ गारबोबाय बिमा फिसा ओइनो उनावबो सासे दंबावो लाभिं मेन ओइनो उनाव लाभिं मेन हिन्जाव माखायानो लोगोफोर हिन्जावफोरनि मिथिं होनबाथाय बिराद दावलावनो मालाय दावलाव ओइ दावलावफोर ओइनो लाभिंआ मायबा हरदो फै मानसिखौ नायनो हाथारलाय आं मासि थायो नै दाराव राव खोनसिगोन दे बाला बेसायो मिनि नोङो नालाय हाराव रावखौनो खोनसिगोन दा बाला जानाय माने थिखां जागौमोन साइसानो गैथारला बानाय भगबान साइस गैयाबा नोङो जानांला नोङो होमबा दिनै गोमाना थादो जानांला नोङो गोमाना थादो साइस गैयाबा थानाङा खनसेल' संनायखौनो सोबगासिनो नामा प्रिया साइसानाय माने मानो ओरै सिगां जाबाय थागौमोन नै सनाफोर दसे मथ' आंनिया नै आं पटलु जोंखानिया ना बायदेव जों मथ' पटलुसो दा फिसालाखौ नायनानै इसोरजों थानो समायथाराखै होनना दाख्लै माया मोनलाय नोंखौलाय माथो नोंलाय नायजाया होननाय माबायाव थानाया माथो नायजाया होननाय नोंलाय नोंसानि मबाइलाव बाजिनथेन मबा नायजायोलै खनफा खननै निजोम लानिया नोंसा फिसालाया लाबनाया नै लोगोफोर सिम्पु थालांलायदो नै जोंना बायदेवनि फिसालाया गालांदोंनो बेसेबा गोदोर नामा बालाय नै बेसर मैगं खानो थांनायदो लोगोफोर बेसर मैगं खानो नायदो नै जों दा बेसर मैगं खाग्रोनि लोगोफोर मिथिङा जोब्बाय मिथिं जोबना फैबाय नालाय बेसर मैगं खानोसैनि लोगोफोर बेसर मैगं खाखांबाय जोङो लोगोफोर नै गोलोमजोब्बाय बेसेबा गोलोमजोब्बाय आं मार गोलोमखाबाय लोगोफोर लामानि अबस्थाया नै जोंनिया बयबो थफ्ला गोजा नै थफ्ला नै आंनिया लोगोफोर नै आब'निया मालाय आब'नि बेसर मैगंखौ नायनि खोनथिनि आब'निया नै मालाय आब' बास्केटआव लादो नै आब'निया गोलैजोब्बाय आब'नि बेसर थांनाय दे गिबाय खोमा थांसै लोगोफोर जोङो दा नै हाब्रु गोजा लामायानो नै जोंनिया ओइ बहा थांनाय मुसलपुर बेलगुरि ए नो फाननो लांबा
थांसै जोङो नों खोन्थानायबा खागौमोन बेथो नै लोगोफोर 50 थाखानि सेन्देल गानदां नै हौवा बायना फैनायनो गाना होननानै थाबाबो उपाय गैया लोगोफोर गाननो गोनां जाथारो फारसे उपायस नाथिं लोगोफोर गाननो गोनां जाथारो गाना होनना थाबाबो सनाफोरा इनै दे दोनथ'नोसै होमबा ना लोगोफोर बाय बाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा शेयार साबसक्राइब लाइक खालामना हो लोगोफोर गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामना ला दे लोगोफोर दे बिदिब्ला बाय बाय होनलाय